बेहाय प्रमद बर'जों जाला बिथाङा खालि खुगायावल' दिनै गोथाव गोथाव बाथ्रा बुङो नाथाय खामानियाव मोनसेबो गैया दिनै साख्रि बाख्रिखौबो नेनानै आंगायलांबाय डिसेम्बर होनो डिसेम्बरा जोबलांगासिनो दङ दिनैहाय अक्ट'बर होनो अक्ट'बराबो जोबलांगासिनो दङ जुन मास होनो मालाबा जुलाइ मास होनो बेबो जोबलांगासिनो दङ गामि सोसननानै बिराद गावसोरखौ माने जाहिर खालामबाय थानाय बिराद गिदिर खामानि मावदों खिन्थु दिनै बे सनितपुर बिश्वनाथ जिल्लायाव 41टा बर' गामि सोदेरदों होनदों दा बे दब्लायसे हा सोखो 6 बिगा हा सोखो बिनि दिनै जेबो उल्लेख गैया ट्रेक्टरखौ 2025सिम थिरिं बिरिं नारनानैबाबो स्टार्ट होनानै सालायनो हागोन बिनि उनावहाय बिथांमोननि ट्रेक्टरा सलिला आरो बे सेमि फाइनाल 2026आ बे सेमि फाइनालाव जों देरहागोन फाइनालावथ' आरो बुंनांला जों आरामसे फेयार प्ले जों गेलेनानै देरहासारनो हागोन दा एमपि इलेक्सना सफैगासिनो दङ मास मोनथामसोल'सै बेनि गेजेराव जोंनि एमपि इलेक्सना जासिगोन दा बेनि थाखाय जोंनि बिपिएफ पार्टियाबो साखाफारा जानानै दङ आरो गोबां जों जयनिं हाबाफारि खालामबाय दा बे 3 बोसोराव इउपिपिएल सरकार मोनसे परिबर्तननि नाम लानानै फैदोंमोन मोनसे सोलायनाय लाबोगोन लाइमोनफोरनि आखाइ आखाइ खामानि होगोन साख्रि बाख्रि होगोन होननानै नाथाय दिनै बिथांमोना बे बिथिङाव फेलें जादों जायनि थाखाय दिनै गोबां रोजा रोजा बर' लाइमोनफ्रा आरो गुबुन गुबुन हारिनि लाइमोनफ्राबो दिनै इउपिपिएलखौ मोजां मोननानै जे बिथांमोना हाबदोंमोन बै समावहाय दा बिथांमोना नागार दिनै बिपिएफ दोलोआवसो जयेन जाफिनगासिनो दङ दिनै बेखौनो बुजिनो हायो जे दिनै पावार गैया बिपिएफआ गभर्नमेन्टआवबो गैया जों प्रमद बर' सालायबाय थादों नाथाय माब्रै जोंनि बिपिएफ दोलोआव हाबफैखो बे माने सिन्था खालामनांगौनि दिनै दरखार बिथांमोना हाजारखि जोंनाव हाब्रु सारा मानो बिथांमोना गावसोरखौनो फोसाबनानै लाथों माने दिनैहाय बिथांमोना बायदिसिना बुंबाय थायो माबा रेजर्टआव जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ फरायसाफोरखौ लांनानै जौ लोंहोहैदों जयेन खालामहैदों बेबादिनो जेबो बेहाय माबा गैया दिनै फरायसाफ्रा दिनै जायफोर 18 बोसोर जाबाय 18 बोसोर जानाय लोगो लोगो भट होनो मोनो बिसोरो सायख'नो हानायनि गोहो थाबाय ओंखायनो एडाल्ट फ्रान्सिस हिसाबै बिसोरनो भट होनानै गावसिनि बिजाथिखौ सायख'नो हानाय गोहोखौ होदों दिनै भारत सरकारा संबिधाननि गेजेरजों दा बिथांमोना गावसिनि दैदेनगिरिखौ सायख'नो हायो दा बिथांमोना दिनै सायख'दों फरायसाफ्रा दिनै सायख'दों लाइमोनफ्रा सायख'दों जे दिनैहाय प्रमद बर'जों जाला बिथाङा खालि खुगायावल' दिनै गोथाव गोथाव बाथ्रा बुङो नाथाय खामानियाव मोनसेबो गैया दिनै साख्रि बाख्रिखौबो नेनानै आंगायलांबाय डिसेम्बर होनो डिसेम्बरा जोबलांगासिनो दङ दिनैहाय अक्ट'बर होनो अक्ट'बराबो जोबलांगासिनो दङ जुन मास होनो मालाबा जुलाइ मास होनो बेबो जोबलांगासिनो दङ बिनिफ्राय बुजिनो हायो जे प्रमद बर'आ साख्रि होनो हाया बिटिसिआव साख्रि होनो हानाय गोहोआ गैला 16टा डिपार्टमेन्टल' नङा गासिबो डिपार्टमेन्टआ थांबाय दिनै रोखा फोरमान जादों आरो दिनै बिथांमोनहा गामि सोसननानै बिराद गावसोरखौ माने जाहिर खालामबाय थानाय बिराद गिदिर खामानि मावदों खिन्थु दिनै बे सनितपुर बिश्वनाथ जिल्लायाव 41टा बर' गामि सोदेरदों होनदों दा बे दब्लायसे हा सोखो 6 बिगा हा सोखो बिनि दिनै जेबो उल्लेख गैया खिन्थु बिटिसि एकर्डनि गेजेरजों 9000 स्कुवेर किल'मिटार बेजों हा लानानै मोनसे एरिया जादोंमोन नाथाय एक्सटेनसनाव 6 बिगा हाखो बेखौ दा बे बिथांमोना क्लियार खालामनो हाया दा बेनि थाखाय गामि सोसनदों मादों रंजाना बुंनो बाथ्रा गैया दिपेन बर' बिथाङा दाख्लै बुंदों जे बिटिसिआ बिटिसि थागोन बिटिआरआ पावारफुलसिन जागोन मा मिनिं जाखो जेबोथ' माने बिथाङा गावनो क्लियार नङा दा बिटिसि हिसाबै सालायदों ना बिटिआर हिसाबै सालायदों बिथांमोना गावसोरनो क्लियार नङा माने बिटिसिआ बिटिसिआनो थागोन बिटिआरआ पावारफुलसिन जागोन मा होननाय जादों बे खिन्थु रायजोआ बिटिसि जोंना बिटिसि रायजो दा बिटिआरआ मा बिटिआरआ जाबाय मोनसे काउन्सिलनि गाहायावसो काउन्सिलासो देरसिन काउन्सिलनि सिङावसो रिजन जानो हायो बेखौ 6 सिडुलाव अलरेडि लिरनाय दङ बिथांमोना बेखौ बुजिनोनो नाजायाखै संबिधाना मा बिथांमोना 6 सिडुला मा बुजिनो नाजायाखै दा बेहाय दिनै 41टा गामि सोनानै दिनै बिटिसिखौ मोनसे सेटेलाइट काउन्सिलनि मदआवसो लांनो थांगासिनो दङ ओंखायनो जों खावलायदों कन्टिगिउटि जानांगौ बाउन्डारिया माजबाटनिफ्राय ओरै फासनि दैनिफ्राय कन्टिगिउटि जालांनांगौ दा 41टा गामि सोदों बे कन्टिगिउटि जानांगौ समस्थिया बेखौ माने लाजोबनांगौ बेहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टजों बेखौ मार्चआप खालामनांगौ बेसो जानांगौ बाउन्डारि थानांगौ बेहाय 6 बिगा हा हाबदों बिनि दिनै डिक्लारेसन नांगौ बाउन्डारि डेमार्केसन नांगौ जों होमबासो जों बेहाय गोजोननो मोनगोन नङाब्ला बेहाय नोङो रंजानायनि नामाव रंजानानै एथम गावनानै अमा बेदर जालायनानै जेबो मिनिं थाया दा जोंनि बिपिएफ दलआ दिनै सक्तिशालि जों हारसिङैनो गेलेगोन रावजोंबो लोगोआव थाया जों हारसिङै देरहागोन दरं उदालगुरियावबो देरहागोन आरो क'क्राझारावथ' क'क्राझार देरहाखागोन बे मोनसे रोखा दिनै रोजा रोजा बर'
सुबुंफोरजों लोगोसे बिजेपियाव थानाय मुस्लिमफोर, बेंगलिफोर, राजबंशीफोर, सावथालफोर, गरखाफोर गासैबो बिपिएफआवनो हाबजोब्बाय। जोङो दिनै जयनिं प्रग्राम खालामगासिनो दङ। दिनै 13 तारिखआव जोंहा मोनसे पाब्लिक मिटिं जागोन फकिराग्रामाव, 14 तारिखआव उल्टापानि सरलपारायाव मोनसे जाबावगोन। बेबादिनो गोबां जयनिं हाबाफारि दा दिनैहाय कुसुगावआवबो जागोन, रङियाव जानो थांगासिनो दङ आरो दिनै उदालगुरि बेवहायबो जानो थांगासिनो दङ। दा बेबादिनो रोजा रोजा दिनै बिटिसिआव थानाय रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफखौ नांगौ, बिपिएफखौ नांगौ, बे मोनसे बार बारदों आरो बे बारखौ रावबो हमथानो हानाय नङा। दिनै दैबाना गोजां बोथोरबाबो जेरेखम दैबाना जायो बेबादिनो दैबाना जानानै लोमसाव होगोन। कुनु इउपिपिएल होननाय कुनु माने बेहाय बिजेपि होननाय राजनितिक दलाव गसंथानो हानाय नङा। बेबादि स्पिडआव जों खामानि मावगासिनो दङ। दा बेहाय माने सोरबा प्रमद बर' बुंनाय, सोरबा राकेश ब्रह्म बुंनाय, सोरबा फेरेंगानि बुंनायाव जों जे माने फावसयनानै थागोन, जों जे उनफिनगोन, बिथांमोननि गाज्रि गाज्रि राव बुंनायाव रायजोफ्रा जे गलिगोन, बिपिएफखौ गाज्रि गाज्रि बुंनायाव रायजोफ्रा जे बिथांमोननि बाथ्रायाव जे इउपिपिएलआव गोजोमहाबहैगोन, दिनै बे जाला। बिथांमोननि ट्रेक्टरा अलरेडि पामचार जाबाय, ट्रेक्टराव बिथांमोना मबिल सोनो हाला, सार्भिसिं खालामनो हायिनि खुनुरुखुम नैबे माबासिम गावसिनि ट्रेक्टरखौ 2025सिम थिरिं बिरिं नारनानैबाबो स्टार्ट होनानै सालायनो हागोन। बिनि उनावहाय बिथांमोननि ट्रेक्टरा सलिला आरो बे सेमि फाइनाल 2026आ बे सेमि फाइनालाव जों देरहागोन। फाइनालावथ' आरो बुंनांला, जों आरामसे फेयार प्ले जों गेलेनानै देरहासारनो हागोन। हारसिङै सरकार दानो हागोन। जोङो 2026आव सानै एमपि देरहानानै जोङो सासे केबिनेट मन्थ्रि बिगोन। भारत सरकारा जायखिजाया इन्डिया फैयो ना एनडिए फैयो, जों मोनसे केबिनेट मन्थ्रि बिगोन आरो 2025आव जोङो बिटिसिआव हारसिङै सरकार दानानै जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो आखाइ आखाइ खामानि होगोन, सरकारि साख्रिबो होगोन, टिका टुक्लिबो होगोन, जोङो खामानि मावनो होगोन। दानि बायदि प्रमद बर' बादि बिटिसिनि लाइमोनफोरनो खामानि होआलासे होनबा माबानि बेंगलनिफ्राय लाबोनानै बङाइगाव, बरपेटा, नगाव, मरिगाव, गुवाहाटीनिफ्राय, तिनसुकियानिफ्राय, डिब्रुगड़निफ्राय थिकादार लाबोनानै जों मावोबा जोंनि फैसाया बिटिसिआवनो सार्कुलेसन जाबाय थानांगौ। थिकादारा क'क्राझारनिफ्रायनो ड्रेस बायगोन, क'क्राझारावनो बाला अन्थाइ बायगोन, क'क्राझारावनो रड सिमेन्ट बायगोन। बेबादिनो जोंनि फैसाया बिटिसिनि मोनब्रै जिल्ला बा मोनबा जिल्लायावनो जाहाथे सार्कुलेसन जायो, बयबो थाइसे थाइनै आरजिनो हायो, बयबो जाय जेखौ रोंगौ बेखौ मावनानै मोनजानो हायो, बिनि बेबस्थाखौ जों खालामो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।